गोग्गाथाव बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला जोंहा थांनाय 15 डिसेम्बर 2003 मायथाइयाव मुंख्लं बिर जोहोलाव बिथां सन्जीब नार्जारी थामहिनबा एन सान्दुप बिथांनि मुङैहाय दिनै गार्जेनआ बिथांखौ गोसोखांनो थाखाय मुंख्लं खाम्फा गायसनदों आरो बिनिनो बेखेवनो थाखाय जोंखौ हांख्रायनायलाय थारैनो जोङो एक्स एनडिबि हिसाबै फैनानै दिनै फिथा हानो मोननानै जों थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला दिनैनिफ्राय बिथांखौ अरायसम न'खराव गोसोखांनायजों लोगोसे सिबिनो मोनगोन आरो बेखौ थांनाय बिटिआर एकर्डखौ लोब्बा लाखिनानै थांनाय 28 जानुवारि 2025 जोंहा ग्रिनफिल्डआवहाय सासेयाव 5 लाख करि जोंहा CM सारनि आखाइजों लोगोसे माखासे एनाउन्स होनाय जादोंमोन सा 200नो बिनिनो दिनै सन्जीब नार्जारी बिथाङा सासे मोनफुंनो हादों 5 लाखखौहाय दिनै बेखौ मोननानै न'खरा ओरैनो बाहायालासेनो बिथांखौ गोसोखांनो थाखाय मोनसे जारिमिन मोनसे मुंख्लं खाम्फा गायसनदों। आङो एक्स एनडिबिनि जानानै जाय बिथांमोना बे हाबाफारिखौ मावदों लोगोसे न'खरनिखौबो आङो साबायखर बावहरदों। मानो होननानै बुङोबा दिनै बिथांमोना बे रांफोरखौहाय ओरैनो जानानै लोंनानै गारनो हागौमोन नाथाय बेखौ ओरैनो गाराखै बिथांमोना खामानियाव बाहायदों। दिनै बेजों लोगोसे दिनै बिदिन्थि हिसाबै बिथां सन्जीब नार्जारीनि बिदा गेदेर शिलं नार्जारी बिथाङा दिन्थिफुंबाय। आङो एक्स एनडिबि हिसाबै खावलायबावदों जाय बिथांमोना मोनफुंनो हादों गासैबो बेबायदि मोनफा मोनफा खालामलाङोबा हयथ' बियो फिउचाराव जोबोद मोजां खामानि जागोन। दा दिनै जों बिथांखौहाय अरायसम गोसोखाङो आरो दिनै बिथाङा बेवहाय अरायसम सिबिजानो थाखाय मोनसिगोन। बेजों लोगोसे जोंहा मुं खाखानाय बायदियै सालबारि रुपु बै साम' हायथायावहाय जोङो खालामदों। बियो खामानिया हयथ' जासिगोन खुब समनि गेजेरावनो आरो बिथांनि मुङाबो बैयावहाय सनानि हांखोजों लिरजागोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। जोङो चिफ सारनावहाय प्रप'जेल हिसाबैबो होदों जे जोंहा साराबो जोंनो खोथा होदों जे एटलिस्ट मुंख्लं न'खर आरो जायफोरा जोंनि एक्स एनडिबिनि फेमिलिफोर बिसोरनो 3rd ग्रेड 4th ग्रेडफ्राव माबा मोनसे रोखोमैब्लाबो खालामनानै होनो थाखाय जोङो अरायसम रिकुवेस्ट खालामदों आरो मानगोनां प्रमद बर' साराबो खोथा होदों जे खामानिफोरखौ मोनफा मोनफायै मावफुंजोबनो थाखाय। एनडिबि वेलफेयार एस'सिएशन हिसाबै जों सान हर नाजागासिनो दङ। जोङो रिकुवेस्ट खालामदों जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ सार मानगोनां प्रमद बर' सारनाव लोगोसे डेपुटि चिफ मानाव गेदेर गबिन्द चन्द्र बसुमतारी सार आरो जोंहा EM रन्जित बसुमतारी सार आरो जायफ्रा खुंथायावनो दङ जों बिथांमोनाव अरायसम जों खावलायदों जाहाथे जायफ्रा थालांनाय दासिमबो 2000निबो बांसिन दङ। दिनै फार्स्ट फेज हिसाबै जोङो सा 400खौ होनो हादों। बिनि उनावहाय जोङो रिकुवेस्ट खालामनानै सा 200 दा थाङै थुङै मथा मथि 700 खाथियाव सहैबाय 700 खाथियाव सहैबाय। दा जोंहा मोनबावनांगौ दङ दासिमबो 2200निबो एसे बांसिन। दा बिथांमोननि मोननांगौनि थाखाय जों अरायसम खामानि मावदों आरो जेसेबां हायो बिदिनो इयारलिनि अनगायैबो बिदि होबावनो हायोबा थाब थाब होबावनो थाखाय जोङो बिटिआर सरकारखौहाय जोङो खावलायदों। बेहाय मोनसे लेट सन्जीब नार्जारीनि मोनसे मुंख्लं खाम्फा बेखेवनाय हाबाफारि लानाय जादों। बिथाङा थांनाय 1999आवहाय भुटान हाजोआव 14 बेट्सआवहाय ट्रेनिं लादोंमोन आरो थांनाय 2003 सननि 15 डिसेम्बराव जेब्लानाखि भुटान हादराव अल क्लियार अपारेसन जादों बे समाव बिथाङा रुंसारि जानानै थांदों। दा बिनिनो दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि अननायाव मानव गेदेर जोंनि प्रमद बर' सारनि अननायाव लोगोसे जोंनि बिटिआरनि डेपुटि चिफ मानिजाथाव जोंनि गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनि अननायाव फरेस्ट बिबाननि EM मानगोनां रन्जित बसुमतारी सार बिथांनि अननायाव आरो लोगोसे एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि नाजानायाव दाखालि जानुवारिनि 28 थारिखआव 200 एग्रेसिया 5 लाख करि होनाय जादोंमोन आरो बेवहायनो लेट सन्जीब नार्जारी बिथांनिबो नाम दंमोन आरो बिथांनि मुङै 5 लाख थाखा एग्रेसिया हरनाय जादों। बेखौ लानानै न'खरनि गार्जेनफ्रा दिनै बिथांनि नामाव मुंख्लं खाम्फा गायसनदों। बियो जोबोद मोजां आरो बेवहायनो जोङो हाबाफारि बायदियै
खावलायनाय बायदि जोङो एक्सटेन्डेड बे वेलफेयार इसिसन जानानै बिथांनि बे खाम्फा गायसननायाव जों बेखेवनो फैदों। लोगोसे जोंनि नैबे दावागुरि 3 नाम्बार साफ्रोमबो जोंनि इन्टेलेक्सुवेल रायजो राजा बिथांमोनहाबो बाहागो लाफैदों। आरो बुंनो थाङोबा लेट सन्जिब नार्जारि बिथांनि जे गोथै सह बे गोथै सह डेड बडिखौ मोननाय जायाखै। जेब्लानाखि अल क्लियार अपारेशन जायो गोबां बेबायदिनो डेड बडिखौ मोनाखै, गोबां मानि मिसिं जानानै थादों। दा अब्लाबो बिथाङा अल क्लियार अपारेशनाव थैनाय हिसाबै दिनै बिथांनि मुङाव मोनसे खाम्फा गायसनदों। बियो खोब बाख्नायथावना, मानो होनोबा बियो मोनसे जोंनि गेजेराव सासे बर' हारिनि बिर जोहोलाव दावहारु हिसाबै बिथाङा दिनै मुंख्लं जानानै थांबाय आरो बेनिनो मोनसे नेरसोन। दा बेखौ लानानै जोङो दिनै बेवहाय खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव नुजाफैनानै जोङो लोगो लानानै बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनथों होननानै जोङो बिथांखौ जेब्लायबो इसोरनाव आरो आनान गसाइनाव जों गाबख'नाय जादों।